थाया बे भटारफोरनि रायजो बे भटारफोरनि रायजोआव भटारफ्रा जै मैयै थांनानै थानायनि लामाखौ मोननांगौ होननानै दिनै मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा भटार्स पार्टिनिफ्राय ओरैबायदि सोंखारिदों जे बीजेपी कंग्रेस यूपीपीएल बीपीएफनि सायाव रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय जे भटार्स पार्टी पलिटिक्सनिफ्राय ओरैबायदि सोंखारिदों बीजेपी कंग्रेस यूपीपीएल बीपीएफ बिसोर जिकुनु पार्टीनि सायाव दिनै भटार्स पार्टीनिफ्राय सोंखारदों दा रायजोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय भटार्स पार्टीनिफ्राय मा बाथ्राजों मा रावजों सोंखारिखो स' बेफोर गासै भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय দিব বিচাৰিছে নিমক দেশৰ নেতাবিলাকে লৈ আছে নোট আৰু ৰাইজক দি আছে দালি সেইটো কোনো পক্ষে সেই ভোটাৰবিলাকে মানি ল'ব নোৱাৰে যদিহে সঁচা হৈছে কি দালি ল'ব লাগে তো তেতিয়াহ'লে এমএলএ এমপি বিলাকৰ দালি ল'ব লাগিব এমএলএ এমপি বিলাকৰ নিমখ ল'ব লাগিব এমএলএ এমপি বিলাকে চিনি ল'ব লাগিব হয় না নহয় ৰাইজ আমাৰ মাজত ষড়যন্ত্ৰ কৰি তেওঁবিলাকে ৰাজনীতি খেলি আছে राजनीति কৰি আছে কোট পয়সা খৰচ কৰি নেতাবিলাকক কিনি আছে কিনিছে না নাই আয়কল দেউতাকল তো আমি কৈ আছো বৰ্তমান সময়ত ভোটাৰ্স পাৰ্টি ইন্টাৰনেশ্যনেল আহি আছে এৰি দিয়ক গাদী নহলে আপোনালোকক আজি নহয় আমি খেদিম তো সেইটোৰ কাৰণে ভোটাৰ্স পাৰ্টি ইন্টাৰনেশ্যনেলে কৈছে দিয়াতো সঁচা থোৱাটো মিছা হয় না নহয় দি আছে তেওঁবিলাকে অৰুণোদয় আঁচনি দি আছে বিভিন্ন আঁচনি মানে দুৰ্নীতি হয় না নহয় কোনবা পোৱা কোনবা নোপোৱা পোৱা মানুহবিলাকেতো ভাল পালে চৰকাৰে দিছে চৰকাৰৰ মানুহ বোলে তেওঁবিলাকে ভাবিলে কিন্তু নোপোৱা মানুহবিলাকে কাৰ মানুহ হৈ গ'ল তেওঁবিলাকে मोननैयाथ' सानबाय सरकारा जोंनो होदों सरकारनि मानसि होननानै मोनैफ्रा सोरनि मानसि फालाय बेनिखायनो जोङो बुंदों गणतन्त्र हादराव बे हादरनि गुबै मालिकफ्रा भटारानो आरो बे भटारफ्रा भर होनायनि मुङाव बिथांमोना थ' भागता मोननांगौ बे बाथ्राखौनो आङो दिनै बे खैराबारि बे फिल्डआव आङो नोंथांमोननि थाया बे भटारफोरनि रायजो बे भटारफोरनि रायजोआव भटारफ्रा जै मैयै थांनानै थानायनि लामाखौ मोननांगौ होननानै दिनै जों भटारफ्रा बुंदों आरो भर होग्रा मानसिफ्रा बयबो बिथांमोना थांनानै थानायनि बेलायाव दानफ्रामबो बेथन मोननांगौ होननानै बुंदों आरो दिनै नेताफ्रा मा होनदों नेताफ्रा बुंदों 5 बोसोरनि मुरे बिथांमोना बुंदों रायजोआनो राजा नोंथांमोननि बेसेन गोनां भटखौ उमुक सिनाव होनानै जोंखौ देरहाहोदो नै जोङो हस्पिटाल होगोन नै जोङो लामा होगोन नै जोङो इउनिभार्सिटि कलेज होगोन नै जोङो लामा खालायनानै होगोन होननानै नोंथांमोननि आइ आफामोननि बेसेन गोनां भटखौ दिनै थगाय 78 बोसोर थगायनानै लाबाय आइफोरा बाबोन 78 बोसोर थगायलांबाय दिनै जोङो मोनदांनो हादों दिनै गणतन्त्र हादराव गणतन्त्रनि दिनै बे सग्रान्त राजनीतिक नेताफ्रा बिथांमोना जायफोर नेता जादों थालानि मालिक जालांदों आरो जायखौ मालिक होननानै बुंदोंमोन ओंखाम खबसेनि थाखाय सात जाला जालांदों आइफोर आफाफोर बेनिखायनो पुनर बिसारनि गोनां जरुरी जानानै फैदों बेनिखायनो जोङो बुंदों दिनै कंग्रेस बीजेपी मायावती सरकार जयललिता सरकार बीपीएफ सरकार यूपीपीएल सरकार एजीपी सरकार नोंथांमोना गणतन्त्र हादराव रायजोनि मोजां खामानि मावगोन होननानै ओंखारनाय नेताफोरनि खामानिया दिनै नेताजों नेता नेताजों नेता दिनै एलेन्स खालायलायनाय मानो बेबादि नुनो मोनखो जोंलाय अब्ला मानो गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय बुजिबाय खोनाबाय दिनै भटार्स पार्टीनिफ्राय माब्रै सोंखारिखो थारैनो बीजेपी कंग्रेस लोगोसे यूपीपीएल बीपीएफ बिथांमोना
जोंनि ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो हायाखै खोमा स' बिनि थाखायनो दिनै भटार्स पार्टिनिफ्राय सोंखारिदों अब्ला रायजोफोर बिनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब